हाग्रामा महिला सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। थांनाय 9 मार्चआव हावलियाव जानाय PMB बडिनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जि मोनसे आसा मिजिं लानानै सावरायदोंमोन, बेखौ बिथाङा जाफुंसार होनो थाखाय इलेक्शन मेनिफेस्ट'नि गेजेरजों जोंनो बे अनसुंथाइखौ मोनहोनो थाखाय मोनसे लामा बेखेवनानै होदों। दा बिनि थाखायनो जों मुस्रि गेवलां दानि BTCनि चिफ हाग्रामा महिला सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। सेन्ट्रेल अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिथोन बादियै बाक्सा अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मोनसे प्रेस बिबुंथि होनो नागिरदों। जों दिनै एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै थांनाय 25 फेब्रुआरियाव सेन्ट्रेल अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना दानि BTCनि चिफ मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिला सारजों जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि अनसुंथाइ हिसाबै गोबाव सम जों जुजिनाय बै बेसेनखौ मोननो थाखाय हाग्रामा महिला सारजों सावरायनाय जायो। बे लेखा हाग्रामा महिला सारा थांनाय 9 मार्चआव हावलियाव जानाय PMB बडिनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जि मोनसे आसा मिजिं लानानै सावरायदोंमोन, बेखौ बिथाङा जाफुंसार होनो थाखाय इलेक्शन मेनिफेस्ट'नि गेजेरजों जोंनो बे अनसुंथाइखौ मोनहोनो थाखाय मोनसे लामा बेखेवनानै होदों। दा बिनि थाखायनो जों मुस्रि गेवलां दानि BTCनि चिफ हाग्रामा महिला सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि सोद्रोमाफोरा रोजा रोजा ओरैनो गोग्लैसोना दं। दा बे सारा जुदि जोंनो अनसुंथाइ महरै माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ होयोब्ला जों गोबां गोजोननाय मोनगोन। लोगोसे जों PMB बडिनि गासै मानगोनां सोद्रोमाफोरखौबो जों रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि गांनाय उखैनाया एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गांनाय उखैनाया जाहाथे जाफुङो, बिनि थाखाय खेबसेबाव मानगोनां दानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।